दा नैबे बिटिआर सक्तिखौ गासैबो गनायथिनि थाखाय बेवहाय माबादों माने गनायथि मोननानैसो बेयाव सागान होदों बेखौ फरायनानै दिनै दफाफोरखौ मिथिजोबनानै गासैबो बेयाव सागान होदों दा बे सागान होनाय लोगो लोगो जायफ्रा दिनैहाय सरकाराव दंमोन हाग्रामा महिलारि चिफमोन बै समाव बिटिसि बा दिनै सर्बानन्द सन'वाल आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनाबो दिनैहाय बे बिटिआर सक्तिनि दारै गोजोननानै बा दिनै बेवहाय सान्थि स्थापन जाबाय होननानै दिनै बिथांमोना बाख्नायदों आरो जाय हाग्रामा महिलारि बिथांमोना लोगो लोगो बेवहाय बुंदोंमोन जे जायफोर बिटिआर सक्तिनि दफाफ्राव जों दिनै मैखौ मोनबाय बे बिटिआर सक्ति दफाफ्रा जुदि मावफुंजायोबा बे सानसे समाव आलादा बर' रायजो जालांगोन होननानै बिथाङानो बाख्नायदोंमोन बुंनायदोंमोन दा दिनै बे बिटिआर सक्तिखौ जायफ्रा दिनै मोजां मोनो बे मोजां मोननायफोरनि गोसोखौ सोखावनो थाखाय आरो जायफ्रा दिनैहाय बिटिआर सक्तिनि उनाव बर' मानसिजों लोगोसे गुबुन गुबुन माने हारि माहारिफ्रा दिनैहाय इउपिपिएल दलाव माने लोब लोब दिनैहाय हाबफैदों जगदान होफैदों दिनै जइन जाफैदों बेखौ नुनानै बिथांमोनहा गिखांनाय फैदों लोरबां जादों जे इउपिपिएल दलजों दिनैहाय जेरैबायदि गुबुन गुबुन माने हारि माहारिफ्रा दिनै बर'फोरजों लोगोसे इउपिपिएलाव जगदान खालामफैबाय थादों बेखौ नुनानै बिथांमोनहा दिनैहाय मा होनो गिखांनाय फैदों गोसोआव लोरबां जादों जे इउपिपिएल दलानो सरकार जाहैसिगोन बिनि थाखायनो बिथांमोनहा दिनै इउपिपिएलखौ माने गिखांनानै बा दिनै प्रमद बर'आ दिनै इउपिपिएलनि आफादगिरि जानायखाय बिनि एगेन्स्टआव जेबो बुंनो हायि बाथ्रा गैयिनि थाखाय बा बिथांमोना फैबाय थानाय दिनाव मा मावगोन बिनि जेबो मावथांखि बा एजेन्डा गैया इस्ताहार गैया बिनि थाखायनो बिथाङा माने प्रमद बर'खौ पार्सनेलि एटेक खालामदों बिथाङा हाइजेक खालामदों होनना बुंदों खिन्थु हाइजेक खालामाखै बे जाय दिनैहाय दैदेनगिरि बिथांमोना जाम्बाथ' नङामोन बिथांमोनाथ' दैदेनबोदोंमोन जायफ्रा दिनै हाइजेक खालामनानै बुंदों बिथांमोना मानोथो दिनैहाय जुदि बे बिटिआर सक्तिखौ दिनै गनायाखैब्ला बिथांमोना वेलकाम आन्दलन खालामफिनबानो जाबाय रायजो राजाया गनायगोन जोंहाथ' बेयाव बादा होनो गोनां गैया आरो बे रायजो राजानि मोन्थाय बा हारिनि मोन्थायखौ सोरबा सासेया दिनै हाइजेक खालामनायनि खुनु कुइसनानो फैया दिनै बेखौ राजनितिक स्वार्थनि थाखाय रायजो राजाखौ गोसोखौ सोखावनो थाखाय जेसेबांखिनि बिसोरो बांबुंथाय बुङा माने जेसेबांखिनि लेक्सार होआ माने अब्लाबो रायजो राजाफ्रा बर' रायजोफ्रा 80% दिनै बिटिआर सक्तिखौनो दिनै गनायदों आरो इउपिपिएल दलखौनो दिनैहाय गनायदों ओंखायनो दिनै पार्सनेलि प्रमद बर'खौ माने एटेक खालामब्लाबो बे मालाबाबो साक्सेस जानाय नङा आं बेखौ दिनैहाय रोखायै दाथियै बुङो दिनै बेवहाय गुबुन गुबुन आफादफोरनि मानसिफोराबो बेयाव केम्पेइन खालामदों सोरबा अनजलि दैमारि मोनाबो दिनै केम्पेइन खालामदों आरो अनजलि दैमारि मोना सासे माने ससियेल एक्टिभिस्ट बिथांमोना गोबां समावनो हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन आरो दा बेवहाय बिथाङा थांनाय दिनफोराव दा थांनाय 2016आवबो बिथाङा उदालगुरि समस्तियाव बिपिएफनि एगेन्स्टआवनो सासे बिजाथि हिसाबै गसंदोंमोन आरो बे समाव बिथांमोना बिपिएफनि एगेन्स्टआव गोबांथार बाथ्रा बुंदोंमोन आरो गोबांथार माने गावनि सापर्टफोरखौ बिपिएफजों जुजिलायनो थाखाय बिथाङा उसुखथोनि होदोंमोन खामानि मावनो बिथाङा माने इनकारेज खालामदोंमोन दा बेहाय बेवहाय दिनै तत्क्षणात भाबे माबा मोनसे बुजा बुजानि गेजेराव दिनै बिपिएफनि जानानै बा बिपिएफ दलाव दिनैहाय बिथांमोना माने जगदान होदों बे बिथांमोननि अधिकारनि खोथा नाथाय अब्लाबो बेवहाय बिथाङा माने केम्पेइन खालामबाबो नैबे 36 नं 29 समस्तियाव खुनु प्रभाब गोलैनाय नङा मानो होनोबा बिथांनि बुंनायखौ रावबो दिनै खोनासङा मानो होनोबा जाय दिनै बिपिएफ हान्जा बिथांमोना बिटिआर सक्तिखौ दिनै गनायाखै बिथाङा जाय बिपिएफनि चिफ बा बिपिएफनि जाय आफादगिरि बिथां मानव हाग्रामा महिलारिया दिनै बिटिआर सक्तिखौ गनाया गाव दिनैहाय बिटिआर सक्तिखौ खालामाखै होननानै बिथाङा जेरैबायदि फोसावबाय थादों उदालगुरियाव फैनानै दिनै बेहायबायदि खामानि मावबाय थादों बिनिफ्राय बिथांमोननि सापर्टआ जथेस्थ'खिनि दिनै खमायलांगासिनो दं ओंखायनो दिनै इउपिपिएलनि हान्जानि जेसेबांखिनि दिनैहाय लोब लोब बारायबोनाय बा लोब लोब जोंखौ माने सापर्ट होबोनाय बे खुनु फैदो दिनै खमायाखै बारायबाय थादों ओंखायनो दिनै अनजलि दैमारिया बेवहाय बिपिएफआव हाबनानै खामानि मावनाय जों बेखौ बरायदों नाथाय अब्लाबो बिथांनि जानानै दिनैहाय रायजो राजाया भट होनाय नङा बा दिनै बिपिएफआ दिनैहाय खुनु भयदे बेयाव दिनैहाय माने जुजिनायाव दिनै फैनो हाया जाय दिनै बिपिएफनि दिनै केन्डिडेट बे दिनै बे लकेल नङा
बे जायगानि नङा बे गहपुरनि जन्मआ गहपुराव बे बिश्वनाथ सारियालियाव न' दिनै एनडिएफबि जानानै थांनाय बोसोरफोराव 5-6 बोसोरनि सिगां बेवहाय जेला केम्प कामान्डार जाना दंमोन बिथाङा बेयाव उदालगुरियाव न' लुना थादों आरो बे थांनाय बोसोरफोराव थांनाय 2019 मायथाइयाव बिथाङा एनडिएफबि जानानै मोजां खामानि मावैनि थाखाय थाखा फैसाजों बांसिन लेनदेन खालामनायनि थाखाय एनडिएफबिनिफ्राय होखारजानानै दिनैहाय बियो बिपिएफआव हाबैदों ओंखायनो दिनै बिपिएफआव हाबैनाय लोगो लोगो बेवहाय माने रायजो राजानि खोथायाथ' बारो बिपिएफनि जायफ्रा फुराना कर्मि बिथांमोनानो दिनै बेवहाय गनायनो हायाखै फैलाव मुसाहारि बा प्रेस मुसाहारिनो दिनै बिपिएफनि जाय कर्मि जाय लिडार फुराना लिडार दिनै हमना ला एग्जाम्पल हिसाबै दिनै मिताराम बसुमतारी मिताराम बसुमतारीनि दैदेननाय जेसेबांखिनि बिपिएफनि फुराना कर्मिफोर दं बिथांमोनानो दिनैहाय गनायनो हायाखै जायनि खारनाव दिनै बिपिएफनि फुराना कर्मिफ्रा आधा आधि फ्राय इउडिएफजों थांफादों मिताराम बसुमतारीजों आरो आधा आधिजोंहाय जोंजों ज' दं बेखायनो दिनै बिपिएफनि कर्मिफ्रा थुख्रा थुख्रि दिनै गावस्रालांजोब्बाय ओंखायनो बेवहाय सोरबा अनजलि दैमारि सोरबा हाग्रामा महिलारि फैबाबो बेवहाय खुनु बायदि बिपिएफआ दिनै जोंजों जुजिनो हानाय मोनसे लाइनाव दिनै फैनाय नङा।